जादुगोनां दंफांनि सल'। मोनसे गामियाव गबदा आरो लबदा मुंनि सानै बिदा फंबाय दंमोन। बिनिनो देरसिन गबदाया गावनि बेफारिया मोजां सोलिनायजों माहाजोन जाबायमोन आरो दुइसिन फंबाया गावनि आबादफ्राव मोजां अखा दै मोनैनि थाखाय आबाद जायैयाव दुखिया जालांबायमोन। आरो लबदानि बिदा गबदाया एसेबां खामायनो हाग्राब्लाबो गावनि फंबायनो एसेबो हेफाजाब होआमोन। मोजां आबाद मोनियाव नखर सालायनो खस्थ' जानायखाय लबदाया टाउनाव थांनो थाखाय हिनजावजों सावरायबाय आरो हिनजावखौ जाग्रा लोंग्रा बानायना हरफानो थाखाय खावलायबाय। आरो लबदानि हिनजावा फिथा लावदुम सावनानै लबदानो हरफाबाय। आरो बेबायदिनो लबदाया गावनि हिनजावा जानो थाखाय हरनाय फिथा लावदुमखौ लानानै सहर फारसे आवगायलांबाय। आरो लबदाया सानसे मानि खामानि नागिरब्लाबो मोनिखाय न' फारसे आवगायलांफिनबाय। बेलासि जाजासिम थाबाय थाबाय मेंग्लिनायजों मोनाबिलि जानायखाय थानो थाखाय जायगा नागिरबाय। आरो बियो दैमा जिङाव मोनसे दंफां नुबाय। बे दंफाङाव गावनि जानो हरफानाय मनाखौ आलायनानै दोनबाय। आरो बियो बेबादिनो हरसे दै जिङावनो उन्दुनानै थाबाय। आरो जेब्ला लबदाया फुङाव बिफांखौ सिखारना नायो, गावनि मना मोनहास'हायै गोजौ जानानै थायो। आरो लबदाया गावनि मनाखौ गोजौआव नुनायखाय आसुरित मोनबाय। सोमोनांनाय समावनो सासे सादुखौ लामाजों थांबाय थानाय नुनायखाय सोंबाय। अब्ला सादुआ खिन्थाबाय, बे दंफाङा फांसे जादु गोनां दंफां। बियो सानाव सानसे गोजौयैनो थायो आरो हर जाब्ला गाहाय जानानै थायो। अब्ला लबदाया बे बाथ्राखौ खोनानानै बेलासि जाजासिम बेयावनो नेनानै थानो थरथिंसे दै लोंना बेयावनो उन्दुनानै थाफिनबाय। बे समावनो हाग्रायाव बिरबायबाय थानाय मोजां मोदायनिसिम गोथाव फिथानि मोदोमनाया मोनहैयो। आरो मोजां मोदाया लबदानि लाबोनाय फिथा लावदुमखौ खुसि खुसि जायो। आरो मोजां मोदाया लबदानि उन्दुबाय थानाय खाथिनि दंफाङाव मना सिङाव मोनसे फिसा बाक्सु सोनानै गालाङो। आरो लबदानि सिखारनायसिम बेलासि जाबायमोन। अब्ला दंफाङाबो फिसा जाफिनबाय। आरो बियो फिथा लावदुमखौ जानो गावनि मनाखौ खुलिनानै नायबाय। जेब्ला मनाखौ खुलिनानै नायो, मोनसे फिसा बाक्सुखौ नुनो मोनबाय, जाय बाक्सुआव सना दङमोन। जेब्ला बियो बे सनाखौ नुयो, अब्ला बिनि गोसोआव सानखांनाय फैबाय, बेफोर गासिबो बे जादु दंफांनि महिमा। बेबादि साननानै खुसि खुसि गावनि न'आव फैफिनबाय। आरो बियो गावनि बिसिनो सनानि बाक्सुखौ होनानै गावनि बिसिनो गासैबो जादु दंफांनि सोमोन्दै खिन्थाजोब्बाय। आरो लबदानि बिदा गबदाया बे बाथ्राखौ खोनानानै गोसोआव लुबैखांनाय फैबाय। आरो गबदाया फंबायनियाव गासैबो बाथ्राखौ मिथिना लानायनि उनाव गावजों लोगोसे फिथानि मना मोनसे लानानै बै दंफां गुदिसिम थांबाय। आरो बियो फंबाया मिथिहोनाय बादि मनाखौ बिफांनि सायाव दोननानै उन्दुलांबाय। आरोबाव मोजां मोदाया गोथाव फिथानि मोदोमनायखौ मोनदांबावबाय। आरो बियो नायनानै नुबाय आरो बुंबाय, नों नोंनि लुबैनायनि थाखाय आंनि खाथियाव फैदों। बे नोंनि लुबैनायानो नोंनि संसारखौ नस्थ' खालामसिगोन। बिदि बुंनानै मोजां मोदाया फिथाखौ जाबाय आरो बेयाव फिसा मोनसे बाक्सु सोना गालांबाय। आरो जेब्ला गबदाया फुङाव सिखारनानै बाक्सुखौ गावनि मनायाव नुयो, अब्ला खुसिजों बुङो, आं बे बाक्सुखौ दानो खुलिया, आंनि हिनजावनि सिगाङावसो आं खुलिगोन। बिदि बुंनानै गबदाया गावनि न'जों हिनजावनि फारसे खारलाङो। आरो जेब्ला बाक्सुखौ गावनि बिसिनि सिगाङाव खुलियो, अब्ला सानै फिसा फिसा मोदाया ओंखारनानै गावनि लुबैनायनि थाखाय बे जाथाय जानायखौ मोनदांनानै गबदाया गावनि बे मोननाय फिसा बाक्सुखौ लानानै दैमा फारसे आवगायलांबाय। आरो गबदाया बे बाक्सुखौ दैमायाव गारहरबाय। बै समनिफ्रायनो गबदाया मोजां मोदायजों साव होजानाय बादि लासै लासै दुखिया जानो हमबाय। बे सल'नि गेजेरजों जों बेखौनो सोलोंनो हायोदि मालायनि मोननायखौ लुबैनानै नागिरोब्ला गावनि न'निफ्राय बांसिन खहा जायो। बेनिखायनो जों बांद्राय लुबैनायनिफ्राय गोजानाव थानाया गाहाम।